खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ दैथायहरदों बिबारि बसुमतारी, डिस्ट्रिक्ट धेमाजि जुनाइनिफ्राय भिलेज माइदांस्रि। दानिया फैदो बिथांजोनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामलांदो। फागुन बोथोरा थांलायबाय, मान्दार बिबाराबो स्रय सिरिबाय। बैसागु बोथोरा सौफैलायबाय, बिफांनि दालायावबो खिलिबाय गोरलै बिलाइ। दाउ खौवौआ दालाय दालाय बिरद' बाद' बानानै बर' माहारिखौ फोजाखांदों रैसुमै गारां होना। ओइ बर' हारिनि आबै आबौ, आइ आफा, सेंग्रा सिख्ला, गथ' गथाय, नायहरद' हनै बैसागु बोथोरा सौफैबाय। जानजिया खाफ्रादोना माबार हाजो आगर, दाउथु बिखा, गोमो गोथां रेगे रेगां आर'नाइजों मिथिंगा बिखानि गोदान महरखौ बरायदोना। आरोबावदि समायफ्लेबावगोन खाम जथा सेरजा सिफुंनि रिंखांनाय देंखोजों रेगे रेगां गोजा आर'नाइजों फैदोना। बैसागु बोथोरखौ बरायदिनि, फैदोना बैसागु बोथोराव रंजादिनि। आयौ मा एसे समायना बर' हारिनि देरसिन हारिमु बैसागु बोथोरालाय।